Puila non jotono no jora kaham rogi otiye phai kaham lamsogo. Baya brokni bagai angkini kaisa chini thinang no foharnani topic tui phaikia. जों नुगो गोबां मा सैजाक अक्थाय नेटवर्क पोस्ट खायजाक आरोनि बिसिंगो स्पेलिंग जाया एबा सैथाय जाया नुजागो चिनि कग्रक अक्थाय सैथायनिगो कायसा रायदा दङ गुबुननि सैथाय रायदायाव बावेल कन्सोनेन्ट दंमाहायनो चिनि कग्रकगो दङ इंग्लिश बाय बावेल कन्सोनेन्ट दंमाहायनो चिनि कग्रकगो सारिथाय ताई गोथाथाय हनै दङ नायनायदि कग्रक सारिथाय हनके इंग्लिश बावेल कग्रक गोथाथाय हनके इंग्लिश कन्सोनेन्ट इंग्लिश बावेल दङ ए इ आइ ओ इउ पास्ता हायकेबा थाइबा कग्रक सारिथाय दङ उ ए आइ इ इउ डाब्लिउ थाइदक हायकेबा सयता हायफानो कग्रक सैथानि बरकनि खरां जुदा इंग्लिश सोलोंमा बाय सलिया फारि हिंके अ सारि थाइरंनि खरां कग्रक सैथानि बम हायें आं सायखोना रवानि पुइलानि अ आ ए इ ओ अ खरां रकनो जों गाहाम के रङै मानके चिनि कग्रक कथायनो जों गाहाम के सैयै माननाय नाय दंनाय जत दाखक दाइबुखक सं नरक दाबुको अ चैनल न सब्सक्राइब खायाको के खाइ ताई बेल आइकन क्लिक खायनि दाबुकति ताई अ भिडियोनि बिसिंतै बुजिया रक दं हांके कमेन्ट खाइ सादि ताई नों नायमा हायनो निनि फ्रेन्ड रंगो नों शेयार खायगोन हामबाय